बेखौ दानाब्ला दिनैनिफ्राय थाला बन्द बिसि थाला बन्द निर्मल नार्जारि चेयारमेनखौ दानांगौ निर्मल नार्जारि चेयारमेनखौ दानांगौ दिनैनिफ्राय फाथाबारि बिसि अफिसा बन्द दिनैनिफ्राय फाथाबारि बिसि अफिसा बन्द পরিবর্তন দরকার ইউপিপিএল সরকার পরিবর্তন দরকার প্রমোদ বড়ু সরকার দিল্লিনিफ्राय थाला बन्द दिल्लिनिफ्राय थाला बन्द चेयारमेनखौ दानांगौ मानि जंजिराया Hadi khane. Hadi. Ada ro. Boleh apa lagi? Ayo kalah dah. Dia zakya sama dia. Iskuble nangmun. Amain dah. Jaga dia. Haba. Amun dah. हमारी ये होना चाहिए साथी साला तुमने बिजली नहीं होना चाहिए कैसे का भाई tao nó đứa tao uống dạ là hấp mà 근데 뭐나 해? đây những gì đưa nó mấy luôn đấy không biết là có đi hôn gì nó gồm đấy lục heo hôm nay chưa được hôm nay chưa ôi cô không đây được chưa ôi chú mùng lưới 하자는 사람살이 फरायनानै देखायबाय ओमफ्राय गोदान लगायबाय जेब्लासिमाव निर्मल नार्जारि बिसिडिसि चेयारमेना मासिनिफ्राय नोंथाङा मोदोमनि सानाय सुनायजों भुगिनांनानै दं नामा? नोंथांनाव जानजि सानाय, गोदोना सानाय, हान्थु सानाय, आखाइ फाफ्लि सानाय, आथिं मिजौनाय, पेरालाइसिस जानाय, खर' सानाय, मोदोम गिलिर मोननाय, नोरजिया जानाय बेराम दं नामा? जुदि नोंथाङा बेफोरबादि बेरामजों भुगिनांनानै दंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। DB निउसनि गेजेरजों मिथिहोहरनाय जायोदि क'क्राझार बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थेरापिस्ट थुब्लाव ब्रह्मआ गोरलैयैनो खम बेसेनजों फाहामथाय होगासिनो दं। गोबां मिथिनो थाखाय 9974030738 मबाइल नाम्बाराव जगाजग खालाम।